खुलुमबाय बेयो बड'लेण्ड इंखं टेलिभिजन दिनै 2023 मंगलबार खालि सानसेनि बरादखौ नोंथांमोननि खाथियाव लाबोदों आं सदानन्द दैमारिया। सिगां फरायनो लादों मेष राशि गिबि हांखो अ ल दिनैनि साना जोबोर मोजां बहाबा दावबायनो एबा हान्थिनो खाबु मोनगोन आरो मोजाङैनो हान्थिनोबो हागोन। गोसोनि साननायफ्रा दिनै मोगथाङाव जाफुंनोबो हागौ। मावनो लानाय खामानिखौ थि समावनो आरो गोरलैयैनो मावफुंनोबो हागोन। गोसोखौ दिनै जोबोर गोजोननाय मोनगोन। देहाया मोजाङै थागोन अब्लाबो नाथाय जानाय लोंनायाव सांग्रां जानांगोन। सोरबा लोगोनिफ्राय मोजां खौरां मोननोबो हागौ। रांखावरियाव मोजां बेफार फालांगियावबो दिनै मोजां होनजायो। गुबुननिफ्राय थोजासे हेफाजाब मोननो हागोन। न'खराव अनलायनाय फैगोन। बिमा बिफानि अननायफोरखौ दिनै मोननो हागौ। सोरजोंबा बाख्नाय जानो हागौ। गोसोनि बोलोआ बांगोन। समाजाव बयजोंबो मान होजागोन। सेंग्रा सिख्लाफ्रा जोबोर रमान्टिक जागोन आरो गावबा गावनि गोसोनि साननायखौ फोरमायलायनोबो हागोन। पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन। फरायसाफ्रा दिनै फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोननोबो हागोन। वृष राशि गिबि हांखो इ उ ब दिनैनि साना जोबोर मोजां। गोसोखौ दिनै जोबोर गोजोननाय मोनगोन। गोसोनि बोलोआ दिनै बांनो हागौ। मावनो लानाय खामानिखौ थि समावनो आरो गोरलैयैनो मावफुंनोबो हागोन। गोसोआव बोलो बांगोन। समाजाव मान मोननो हागोन। रांखावरियाव मोजां बेफार फालांगियावबो मोजां होनजायो। आयाबो दिनै बांनो हागौ। न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अननानै फैगोन। देहाया मोजाङैनो थागोन। गुबुनजों दिनै मोजां सोमोन्दो लाखिनोबो रोंगोन। जायखि खामानि मावा मानो मोनफ्रोमबो खामानिखौनो दिनै मोजाङैनो मावफुंलांनो हागोन। सिगांनि बबेबा आद्रा खामानियाबो दिनै मावफुंजानो हागौ। सोरबा लोगोनिफ्राय मोजां खौरां मोननो हागोन। गोसोनि साननायफ्रा दिनै मोगथाङाव जाफुंगोन आरो पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैनोबो हागौ। मिथुन राशि गिबि हांखो क स दिनैनि साना जोबोर मोजां। पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन। मोनफ्रोमबो बिथिङावनो जाफुंसारनो हागोन। गियाननि आंखाल जानाय नङा। गोसोआ दिनै जोबोर खुसि जागोन। लाइमोनफ्रा जोबोर रमान्टिकबो जागोन। देहाया मोजाङैनो थागोन। रांखावरियाव मोजां बेफार फालांगियावबो मोजां होनजायो। न'खराव दिनै अननानै फैगोन। समाजाव मान मोननो हागोन। गोसोनि बोलोआ बांगोन। गावनि गोसोनि साननायखौ दिनै गुबुननो फोरमायनोबो हागोन। सोरबा लोगोनिफ्राय अनसायनाय मोननो हागौ। सोरजोंबा दिनै बाख्नाय जानोबो हागौ। गुबुनजों मोजां सोमोन्दो लाखिनो हागोन। लाइमोनफोरनि गोसोआ दिनै जोबोर खुसि जागोन। पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन। कर्कट राशि गिबि हांखो ड ह दिनैनि साना जोबोर मोजां। गोसोखौ दिनै जोबोर गोजोननाय मोनगोन। सोरबा लोगोनिफ्राय मोजां खौरां मोननोबो हागौ। गुबुननिफ्राय थोजासे हेफाजाबबो मोननो हागोन आरो सोरजोंबा बाख्नाय जानो हागौ। गोसोनि साननायफ्रा दिनै मोगथाङाव जाफुंगोन। पजिटिभ साननो रोंगोन। मावनो लानाय खामानिखौ थि समावनो आरो गोरलैयैनो मावफुंनोबो हागोन। रांखावरियाव मोजां बेफार फालांगियावबो मोजां होनजायो। समाजाव मान मोननो हागोन। देहाया दिनै मोजाङैनो थागोन। गुबुननिफ्राय थोजासे हेफाजाब मोननो हागोन। लाइमोनफ्रा दिनै जोबोर खुसि जागोन आरो बहानिफ्रायबा मोजां खौरां मोननोबो हागौ। गुबुनजों दिनै मोजां सोमोन्दो लाखिनो हागोन आरो पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन। सिंह राशि गिबि हांखो म ट दिनैनि साना मोजां आरो गाज्रि गेजेरजों बाबेलांनो हागौ। गोसोआव गोनो गोथो साननाय फैनोबो हागौ। गुबुननि थाखाय नाङा फाङा जेंनायाव गोग्लैनांनोबो हागौ। सांग्रां जानाया गाहाम। बहानिफ्रायबा हरखाबै गाज्रि खौरांबो फैनो हागौ। गोसोनि साननायफ्रा दिनै देबर नांगोन। रांखावरियाव मोजां अब्लाबो नाथाय खरसायाबो बांनो हागौ। बेफार फालांगियाव मोजां होनजायो। गोसोनि साननायखौ गुबुननो फोरमायनो गोब्राब जानो हागौ। न'खराव अननानै फैगोन। समाजाव मान मोननो हागोन। गोसोआव नाथाय अब्लाबो बेले बेजे साननाय फैनोबो हागौ। गुबुननि थाखाय नाङा फाङा जेंनायाव गोग्लैनांनोबो हागौ। कन्या राशि गिबि हांखो फ ट दिनैनि साना जोबोर मोजां। गोसोखौ दिनै जोबोर गोजोननाय मोनगोन। सोरजोंबा बाख्नाय जानो हागौ। गोसोआव गोथों आरो गोग्गो साननाय फैगोन। गियाननि आंखाल जानाय नङा। रांखावरियाव मोजां बेफार फालांगियावबो मोजां होनजायो। देहाया दिनै मोजाङैनो थागोन। गोबां मुंदांखा सुबुंजों लोगो मोनलायनोबो हागौ। न'खराव अननानै फैगोन। गोबां खामानियाव दिनै मुखुबबो थागोन। सोरजोंबा बाख्नाय जानानै गोसोआ दिनै जोबोर गोजोनगोन। पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन। लाइमोनफ्रा जोबोर रमान्टिक जागोन। तुला राशि गिबि हांखो र ट दिनैनि साना जोबोर मोजां।
गोबां रोखोमनि जेंनाफोरखौ दिनै सुस्रांनो हागोन गोग्गो साननो रोंगोन गियाननि आंखाल जानाय नङा मोनफ्रोमबो बिथिङावनो जाफुंसारगोन मावनो लानाय खामानिखौ थि समावनो आरो गोरलैयैनो मावफुंनोबो हागोन देहाया मोजाङै थागोन रांखावरियाव मोजां मोननो गोनांखौबो दिनै मोननो हागौ न'खराव बिसि-फिसायनि गेजेराव अननानै फैगोन समाजाव मान मोननो हागोन गुबुननि थाखाय दिनै गोबां मोजां खामानि मावनानै होनोबो हागोन लोगोफोरनिफ्राय थोजासे हेफाजाबबो मोननो हागौ गोदान थांखि लानो रोंगोन सेंग्रा सिख्लाफोरा जोबोर रमान्टिक जागोन आरो गावबा गावनि गोसोनि साननायखौ फोरमायलायनोबो हागोन वृश्चिक राशि गिबि हांखो न स दिनैनि साना जोबोर मोजां पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैनो हागौ समाजाव लोगो लेवा बांगोन सोरबा गोजाम लोगोजों बहाबा लोगो मोनज्लायनानै गोसोआ दिनै जोबोर गोजोनगोन गोसोआव गोथों आरो गोग्गो साननाय फैगोन मावनो लानाय खामानिखौ थि समावनो आरो गोरलैयैनो मावफुंनोबो हागोन गुबुननिफ्राय दिनै थोजासे हेफाजाबबो मोननो हागौ गोसोनि साननायफ्रा दिनै मोगथाङाव जाफुंगोन गोसोनि बोलोआबो बांगोन समाजाव बयजोंबो मान होजागोन न'खराव अनलायनाय फैगोन रांखावरियाव दिनै जोबोर मोजां अब्लाबो नाथाय खरसायाबो बांनो हागौ बेफार फालांगियाव दिनै जोबोर मोजां मुलाम्फा मोनगोन देहाया मोजाङैनो थागोन सोरबा लोगोजों बाख्नाय जानो हागौ फरायसाफ्रा दिनै फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोनगोन पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन लाइमोनफ्रा जोबोर रमान्टिक जागोन आरो गावबा गावनि गोसोनि साननायखौ फोरमायलायनोबो हागोन धनु राशि गिबि हांखो ध फ भ दिनैनि साना जोबोर मोजां गोसोखौ दिनै जोबोर गोजोननाय मोनगोन गोसोआव गोथों आरो गोग्गो साननाय फैगोन गियाननि आंखाल जानाय नङा मोनफ्रोमबो बिथिङावनो जाफुंसारनो हागौ माबा नङा माबा मोनसे मोजां खौरां फैनोबो हागौ मावनो लानाय खामानिखौ थि समावनो आरो गोरलैयैनो मावफुंनो हानानै गोसोआ दिनै जोबोर गोजोनगोन गोसोनि साननायफ्रा दिनै मोगथाङाव जाफुंनो हागौ रांखावरियाव मोजां बेफार फालांगियावबो मोजां होनजायो समाजाव दिनै गोबां मान मोननो हागोन बहाबा दावबायनो एबा हान्थिनो खाबु मोनगोन आरो मोजाङैनो हान्थिनोबो हागोन देहाया मोजाङै थागोन अब्लाबो नाथाय जानाय लोंनायाव सांग्रां जानांगोन न'खराव बिदा फंबायनिफ्राय थोजासे हेफाजाबबो मोननो हागौ लाइमोनफोरनि गोसोआ दिनै जोबोर रमान्टिक जागोन गोसोनि साननायफ्रा मोगथाङाव जाफुंगोन आरो पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैनो हागौ मकर राशि गिबि हांखो ख ज दिनैनि साना जोबोर मोजां गोसोनि साननायफ्रा दिनै मोगथाङाव जाफुंनोबो हागौ समाजाव लोगो लेवा बांगोन गोबां मोजां खाबुबो दिनै मोननो हागौ बहाबा थाङोब्ला दिनै जोबोर मोजां आरो मोजाङैनो हान्थिनोबो हागोन रांखावरियाव मोजां बेफार फालांगियावबो मोजां अब्लाबो नाथाय खरसायाबो बांनो हागौ गुबुनजों दिनै मोजां सोमोन्दो लाखिनोबो रोंगोन पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन मोनफ्रोमबो बिथिङावनो जाफुंसारनो हागोन मावनो लानाय खामानिखौ थि समावनो मावफुंनो हागोन गोदान खामानियावबो दिनै आखाइ होजेननो हागोन बिदा फंबायनिफ्राय थोजासे हेफाजाबबो मोननो हागौ सेंग्रा सिख्लाफ्रा दिनै जोबोर खुसि जागोन आरो गोसोनि साननायखौ फोरमायलायनोबो हागोन कुम्भ राशि गिबि हांखो ग स दिनैनि साना बारा मोजां नङा गोसोखौ दिनै जोबोर गुलाय गुजाय मोनगोन गोसोनि साननायफ्रा दिनै देबर नांनोबो हागौ माबा नङा माबा मोनसे जाहोनाव गोसोआ दिनै जोबोर बायग्लिनोबो हागौ गुबुननि थाखाय नाङा फाङा जेंनायाव गोग्लैनांनोबो हागौ समाजाव मान मोननो गोब्राब जागोन गोबां मुंदांखा सुबुंजों लोगो मोनज्लायनोबो हागौ रांखावरियाव बारा मोजां नङा नाङा फाङा खरसाया बांगोन बेफार फालांगियावबो दिनै बारा मोजां नङा होनजायो देहाया बारा मोजां थानाय नङा गोबां रोखोमनि देहायारि जेंनाजों मोगा मोगि जानांनोबो हागौ न'खराव अननानै फैगोन बिमा बिफानि अननायफोरखौ मोननो हागौ गुबुननिफ्राय हेफाजाब लानांनोबो हागौ नेगेटिभ एनार्जिनि गोहोमबो गोग्लैनो हागौ सांग्रां जानाया गाहाम मीन राशि गिबि हांखो ड स दिनैनि साना जोबोर मोजां गुबुननि थाखाय दिनै गोबां मोजां खामानि मावनानै होनोबो हागोन गोसोआव पजिटिभ साननायबो फैनो हागौ गोसोनि बोलोआ बांगोन गावनि गोसोनि साननायखौ दिनै गुबुननो फोरमायनोबो हागोन देहाया मोजाङै थागोन रांखावरियाव मोजां बेफार फालांगियावबो दिनै जोबोर मोजां मुलाम्फा मोनगोन न'खरावबो अनलायनाय फैनो हागौ सोरजोंबा बाख्नायजानोबो हागौ लाइमोनफोरनि गोसोआ दिनै जोबोर रमान्टिक जागोन आरो गावबा गावनि गोसोनि साननायखौ फोरमायलायनोबो हागोन फरायसाफ्रा दिनै फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोनगोन पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन आरो धोरोमारि बिथिङावबो गोसो दुंखांनो हागौ दिनैनि राशि फरायनाय एसेनोसै जोबनायाव बेखौनो खावलायो जाहाथे नोंथांमोना सानफ्रामबो जोंनि बे बड'लेण्ड इंखं टेलिभिजनखौ नायबाय थायो आरो साबस्क्राइब खालामो लोगोसे लाइक खालामो आरो शेयार खालामो एसेनोसै गोजोन्थों